लाइबो केबो नो बासक आसा जोंना कगे तांगे हिनगे लाइबो जे बरक नो नों आसाव अ बरक नो सालजानि बोखावो गोसा गदर माखे खलाय गलां थांमोन नुगो आं दाबुनि जरा बरक रंनि हामजाक मारक दातिनो पाइथां जे बरक बिनि लाइबो बिनि साकनो वानसुगेवै बुनि साकनो वानसुग जे फ्रुबो अमहाय बरक रकनि बागैखे केबो करी थांगो